लोगोफोर फांसन कनफारेन्स जाबाय दं इयाव कनफारेन्स सोलिबाय दं मोजां साजायदों गेटफोरखौ बिराद मोजां नुदोंलै दिनैसो फैदों हो खोनायाखै बरियानो दे बरिया आबोमोन जों दा ओंखाम जानो थांदों लोगोफोर लोगोफोर गेटखौ जाग्रा गाइसमोन दाउदै लेमनाय हायाखै लेमनो गाइसमोन ओंखाम जानायनि थाम थुम A few moments later. बिथांमोनखौ जोङो नैबे समाव फाइनालाव मोनहैगासिनो माखे बे समाव आं सिनायथि होनो हाबाफारिखौ थोंजोङै मावलांनो सानदों जोङो जाज महरै मोननो हादोंमोन रेफारि महरै महिम सरगियारि बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय लोगोसे जोंनि बाक्सा जिल्ला आफादनिफ्राय बेजों लोगोसेनो जों दिनैनि जि जोबथा बादायलायनाय फाइनाल मेच बे फाइनाल मेचखौबो सिरिबाङै सालायलांनो थाखाय जाज बिथांमोनखौ खावलायहरबाय लोगोफोर कनफारेन्स जालवारियाव गेटखौ बरियानो नुदोंलै जालवारि लोगोफोर बोजा थायो केमेरा नामा लोगोफोर जालवारियाव I love Salwari. Welcome to Salwari.
बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर जों दा ओंखाम जानो थांसै माथो फट' नामायो ना भिडिअ लोगोफोर दा जों ओंखाम जानो थांसै जानो थांनि ओंखाम जानो थांसै जों दा लोगोफोर फैदो आगैमोन फांसन नायनो सालबारियाव गाबोन लास बिराद मोजां मोनदोंलै फिल्मखौ लायटजों लोगोफोर बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर नै जा ओंखाम होदो कलेज गारि डिग्रीनि दखान दङ बहुद दखान हारसोगारदो नै जाग्रा हटेल लोगोफोर जाग्रा हटेलखौ हाबलांदो जोङो हटेल जा आगैमोन जाग्रा आगैमोन जा हटेल हाय जाग्रा हल नुहुरनाया लोगोफोर जाग्रा हटेला ओरै मिटिं जाबाय दं जाखांबाय नामालाय फैला जाखांबाय मुंसाबि आगैमोन रानग्राफोरा जाग्रा हटेला उदा जों गामिनि सं अ जों गामिनियानो गोजा जाग्रा सालि जाग्रा सालि लोगोफोर जामुंसालि संग्रा खावग्रा जा मिटिं जाबाय दं दा फैफिनबाय हटेलनिफ्राय बेखौनो लांबाय थादों लोगोफोर बिदिनो आं थांफिननोसै फांसनसालिनिफ्राय सालबारि लोगोफोर मोनानि 10ता जानोसै दखानफोरा बन्द जाजोब्बाय दखान गंनै दं सोलाय
Boleh? Sini aja. Gua kunai je. Kulala nu zubai sama ba. Gua kuda ma. Video kenai langbai tada. Tasandiyaवनो ना tasandiyaवनो tasandiyaवनो ha tasandiyaवनो tasandiyaw tasandiyaवनो tasandiyaवनो ना tasandiyaवसो होनो खोमा ha खिन्था फैदों ना खिन्था फैदों मानदि खिन्था फैनो बादायलायनाय खिन्था फैनो सा फैनो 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 बोनाय बोनाय खिन्था फैनो बियो जोंनो फैफिन खिन्था फैदोंसो जानांगौ बिदिना बे खननाया सोदोब मोननै सोदोब आंनिया मोजां खोनासंला दे मेथाइनि गिबि सिरि दिना थांदों हालो दिनै लोगोफोर खालि खालि ने लोगोफोर दा जों थांनोसै न'आव भिडिअखौ बेखिनियाव